हेलो रायजो राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेट लानानै फैदों मानोना जोंहा कनजिता बर'खौ मैदोम बसुमतारिया मोनसे दखाननि बे एसि रुमाव लांनानै बिराद मोजाङै बुजायबाय बानजायबाय माखासे कनजिता बर' आरो मैदोम बसुमतारिनि गेजेराव फेसबुकनि गेजेरजों मोनसे कन्ट्रभार्सि नांलाय खमलाय जादोंमोन आरो बे नांलाय खमलायखौ मोनसे समाधानाव लाबोबाय आरो जिथुनाखि कनजिता बर'नि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै होबाय मोजां बानजायबाय आरो मोजां बुजायबाय बिनि थाखाय मैदोम बसुमतारि फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय मानोना नैबे भिडिअखौ खोनासंलाङोब्ला नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन मानोना मैदोम बसुमतारिया कनजिता बर'खौ मा बोसोन होखो मा बानजायखो मा गियान होखो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ जौसिन नायलांदो बेहाबो आंनि नाम लानानै आंखौ बिदि नानिखा गोनां मा गोनां होननानै आंखौ बियो ससियेल मिडियाआव आंखौ जावफिनबाय आं बेवहाय रागा जोंनानै आदा मैदोमखौ आङो रिप्लाय होफिननाय जादों बावहाय दैदेननोबो एसे भुल दं आरोना बेबो माने आंनि मुं लानानै बिदि आदा मैदोमखौ जावद्रायनाङामोन आरोना बेवहाय रायजो राजा नोंथांमोन बे साननैसोआवथ' नोंथांमोना जोबोरैनो नुबोखाबाय नङा होनबा माबादि कन्ट्रभार्सि जालायामोन ससियेल मिडियाआवहाय फेसबुक खुलिबा इउटुब खुलियोब्ला कनजिता दैदेन एन्ड मैदोम नंगौना नङा आरो कनजिता फिसाय गोबां कन्ट्रभार्सि सोलिनानै थांबाय दायो बेनिखायनो नोंथांमोना जोबोद बुंबाय थादोंमोन जेन'बा कनजितामोननि भिडिअ लाबोनांलिया मानो बेफोरबायदि बुंबाय थायो बाद होदो नङा होनबा बेनिखायनो आङो दिनै कनजिताखौ फेस टु फेस लोगो मोननानै आङो थारमाने किसुमान बाथ्रा सोंगोन आङो मोनथिबाय थारमाने आङो एसे रागा जोंदों दे मोनथिबाय मैदोमा दाख्लैनिफ्रायनो होनबाय थाखानायमोन बिदि ससियेल मिडियाआवहाय न'खरनि काहानिखौ गुफ्रुनाङा बेबायदि होननानै आं रागा जोंबाय थाखानायमोन बेखायनो आङो दिनै कनजिता नानिखौ फन हरनानै आङो लेंहरदों क'क्राझारसिम फै होननानै मिथिबायना थारमाने खोथाया जाहैबाय मा आं क'क्राझाराव मोनसे खामानि थाखाय फैदोंमोन दायो आङो फन हरदों डाइरेक्टलि नों क'क्राझार फैनो हागोन ना हाया थारमाने नों आंखौ मानो भिडिअ बानायनायमोन नङा होनबा दाख्लै किसुमान बाथ्रा कन्ट्रभार्सि जानायावहाय मानो बेफोरबायदि भिडिअ बानाया नङा होनबा आं सोंगोन दिनै मैदोमखौ मानो रिप्लाय होनाय बा दावरावआ माबोरै सृष्टि जानाय आं सोंगोन दा नोंथांमोना खोनासंलां कनजिताया मा होनो दायो आं नोंखौ सोंगोन दायो कनजिता दाख्लै जे नोङो जे किसुमान आं नोंखौ नानिखानि बाथ्रा बुंदोंमोन माबा माबि आं बाथ्रा होनबाय बेवहाय नोङो दुखु मोननानै आंखौ भिडिअ बानायफिनदों आसलथे मानि थाखायनो आंखौ भिडिअ बानायफिननाय जेन'बा दे खोन्थालाय आङो जोबोद दुखु मोनदों आरोना नोंसोरो माने दैदेना बुंबाय आंखौ लानानै आरो नोंबो दैदेननि खोथाखौ लानानै आंखौ लानानै बुंफिनबाय आरोना आंथ' गावबो नोंसिनि गेजेरावथ' आं जेबो मिथिया माने आं गेजेराव फुथुला बादि जानानै थादों आरोना बेनिखायनो आङो माने आङो दैदेनखौबो दुखु मोनदों बेबो बिदि होनद्रायनाङामोन बेबो माने गावनि प्रफिटनि थाखाय आरो गावनि आंनि मुं लानानै बे आदा मैदोमखौ जावदों आरो बेबो बिदि बुंद्रायनाङामोन आरोना ओमफ्राय बेवहाय बेहाबो आंनि नाम लानानै आंखौ बिदि नानिखा गोनां मा गोनां होननानै आंखौ बियो ससियेल मिडियाआव आंखौ जावफिनबाय आं बेवहाय रागा जोंनानै आदा मैदोमखौ आङो रिप्लाय होफिननाय जादों बावहाय दैदेननोबो एसे भुल दं आरोना बेबो माने आंनि मुं लानानै बिदि आदा मैदोमखौ जावद्रायनाङामोन आरोना बेवहाय आङो थानो हाथारैनि आङो जावनाय जादों आरोना रायजोफोर आङो माने फंनैसो खोथा बुंनाय जाबाय आदा मैदोमखौ दायो बियो क'क्राझारावहाय खामानि दंखायो होननानै फैखादों आरो दङमोन नै ओमफ्राय आंखौ लेंहरबाय ओमफ्राय बिदिनो बे दावराव दावसिनि गेजेरजों मा जाबोदों मादों बेखौ सावरायनो होननानै आंखौ लेंहरदों आरो आंबो फैबाय दायो बे आंखौ बुजायबायबो बुंबायबो माने न'खरनि जानाय घटनाफोरखौ बे ससियेल मिडियाआव हगारनो नाङा होननानै बुंबाय आरो ओमफ्रायसो नोंगौ नंनाया मोजांखौनो बुंदों आरो आङो रागा जोंदों लाजिनांनाय मोननानै आङो रिप्लायखौ होफिननाय जादों आरो बेनो आरो आङो दैदेना फंसे बाथ्रा होनदोंमोन थारमाने मोनसे बाथ्रा होननाया बेनो जेन'बा माने नों बे समाव रागा जोंनानै आंनि फारसे आं लाजिगोनखौ नों सानालासिनो नों बुंबाय आंखौ रायहरबाय जावहरनाय बायदि जाबाय आरो जेन'बा खोनासं फार्स्ट टाइमथ' आं नोंखौ अलरेडि मोजां मोनोमोन बेजों लोगोसे आंखौ सापर्टबो होबोदों नङा नङा जेन'बा आं कनजिताखौ आङो सापर्ट होबोदों जेन'बा दावखोलांबाय था मानसिनि बुंनायखौ बांद्राय खोमा सुनो नाङा आं बेफोरबायदि बाथ्रा होनदोंमोन लास्टाव थाङै थुङै थारमाने किसुमान जे नोंसिनि भिडिअ भाइरेल जाबाय दैदेननिफ्राय लानानै बेजों लोगोसे आरो नोंसिनि जुमाय लोंनानै बायदिसिना स्लें वार्डस इउज खालामनाय किसुमान भाइरेल जाबाय बैखिनियाव थारमाने नुनानै दायो मैदोमा थानो हायाखै माने रागा जोंदों रागा जोंनानै आं डाइरेक्ट कनजिताखौहाय आङो ट्रल खालामदोंबा आं माबा मोनसे बुंदोंबा आं बेखौ जावदों थारमाने जे बिदि नङा बिदि खालामनो नाङा बे ससियेल मिडियाआव एगारनो नाङा बेफोरबायदिखौ बयबाबो हौवाया रागा जोंखागोन होननानै थारमाने आङो बेफोरबायदि बुंदोंमोन आरो दा बैहाय नानिया नोंगौ आंखौ जेन'बा होनफिनदों उल्था नङा होनबा रिप्लाय होदों बेजों लोगोसे आं बेखौ जेबो सानाखै दाख्लै जे दैदेन भाइया जिबादि बाथ्रा बुंदोंमोन नङा
जेन'बा मैदोमखौ भिडिअ लाबाय थायोब्ला बा मैदोमनि भिडिअ बानायखायोब्ला भाइरेल जानानैलायनो खनजिथाजोंसो एलबाम गागोन थारमाने बै बाथ्राखौ लानानै आं थारमाने बेखौ डाइरेक्ट होनखादोंमोनले आङो जेन'बा लाजि फोनांनाय बायदि जादों जेन'बा नानिखा गोनां आं बेजों थाया समाया बेफोरबायदि जेन'बा खनजिथानि नाम लानाङामोन आरो बियो जेन'बा नोंजों आंजों जालायदों गेजेरावहाय थारमाने खनजिथानि नाम लादों नङा होमबा नैबेफोरबायदि बुंनो नाङामोन दा बेखौ आं दुखु मोननानै डाइरेक्टलि आङो ट्रल खालामदों डाइरेक्टलि बुंदों लोगोसे आङो एमजे भाइनि नाम लादों बेखौबो बुंनो नाङामोन नंगौ खिन्थु बिथाङाबो माने ससियेल मिडियायाव किसुमान गावनि पार्सनेल प्रब्लेम नङा होमबा गावनि न'खरनि प्रब्लेमफोरखौ जे ससियेल मिडियायाव एगारबाय थायो बै हिसाबावहाय आं माने कम्पेयार खालामनानै बुंफ्लांबाय बुंनो नाङामोन जि जानानै थांबाय जों बयबो मानिलायबाय दा बेखायनो आं दिनै नोंथांमोना होनबाय थायो मा होनो जेन'बा ससियेल मिडियायाव लाबोनांलिया खनजिथानि बाथ्रा लाबोनांलिया जि जाबाय जानानै थांबाय नायनो बाबाय जोङो बेफोरबायदि बाथ्रा बुङो नङा होमबा बिनि थाखायनो आं थारमाने मा खालामदों डाइरेक्टलि आङो फेस टु फेस माने मबाइलनि थ्रुयै नङा डाइरेक्ट आङो फेस टु फेस आङो लोगो हमगोन नोंखौ बुजायगोन ओमफ्राय मैदोमखौ मानो नों बेफोरबायदि बाथ्रा बुंफिननाय आं थारमाने सोंदों बेनाव दा बेयो बुंदों नोंगौ दैदेना बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन नङा होमबा बेनि हिसाबै बुंफिनबाय आरो बयबाबो दुखु मोनखागोन नङा होमबा आरो गोबाङानो होनखायो आंनि जावनाया एसे गोसोआव नाङो ना गोसोआव नाङो दा बुंनानै होलाय नाङो ना नाङा माने बे आदानि जावनाया एसे गोसोआव नांसिनो आरो ना राजिफोर बेलेगफोरनि भिडिअ लाबोनाया एसे आलदा जायो डाइरेक्ट बुङो आरो ना बयखौबो ओमफ्राय माने बुंजानानै आंबो थानो हायाखै थानो हायैनो आंबो भिडिअ लाबोफिनदों दा माने बुजिलायदो आरो ना आंबो बुजिबाय दा नोंबो बुजिदो गाज्रि मोननांलायला आरो गेजेरावहाय माने मिलायनानै थालायनांगौ आरो माने गेजेराव आंखौ माने दैदेनबाबो माने बेफोरबायदि गेजेराव लाबो सोनानै भिडिअ बानायनाङा आरो दा सोरजोंबा जावजानाय बेफोरबायदियाव लांनानै आंखौ नाम लानानै बिदि भिडिअ लाबोनो नाङा आरो दा बेनो नोंथांमोनहा गाज्रि जेबो साननो नाङा दिनै आङो लोगो हमदों रायलायदों मानसिया जोबोद मोजां आं खेबसे लेंहरनायावनो फैदों दे आदा आं थांगोन लोगो हमोबालाय थांगोन फैदों लोगो हमदों बेजों लोगोसे जोंहा नानियाथ' रिल्स बानायग्रा दिनै मैदोमाथ' रिल्स बानाया नङा होमबा रिल्स बानाया मैदोमाथ' खिन्थु आंखौ जेन'बा दिनै बुंनायलाय जेन'बा रिल्स बानायनो आदा नोंथांमोना फेसबुकफ्राव इउटुबफ्राव नुगोन जोंना नानिया बहुत रिल्स बानायदों थारमाने मैदोमखौ लानानै आंथ' रिल्स बानायफेरा होमबाबो आङो जब होलाबायबाय आरो जानला मोनला होलाबायबाय नुनो हागौ नोंथांमोना जेबो गाज्रि साननो नाङा नैबे जाहैबाय बेबो नानिनि दखानसो आरो बेबो दखानसो दे जोंहा दखाननि अनार दङ ओरै नानि दखाननि अनार आरो ना आरो ओरै जेरावबो गैया जोङो नानियावहाय थारमाने बोथोरा जोबोद गरम बेखायनो एसि जानो हाबदों माने आंनि नानि सिनाखि नालाय माने बे जायगायाव मोनसेयाव जोङो सावरायनो नागिरदोंमोन रायलायनो नागिरदोंमोन बहुत गरम थानो हायाखै गरमबो आरो माबा मा होनो नानिनि दखानसिम फैदों बेवहाय दावराव दावसि आरो माने गारि खारनाय मानाय ना बार बारनाय क'क्राझाराव नैबे डन बक्स सेरावहाय नानिनि दखानाव फैनानै आराम सावरायफैबाय दायो जों